USA आव मोनसे गिख्रंथाव जाथाय गंनै अख्रां दिङाया गोजौ बारावनो सौग्रावदों। नोंथांमोना बे भिडिअआव नुनो मोनदों माबादि एसेबां गिख्रंथावना। गिख्रंथाव जाथायानो जादों USA नि डालेस टेक्सासआव। सुलुंनि बादिब्ला सौग्रावनाय बे गंनैबो अख्रां दिङाया फाइखिफोरनि गोजाम अख्रां दिङा। USA नि डालेस टेक्सासआव अख्रां दिङानि बिरनाय दिन्थिफुंनाय एयार श' जादोंमोन। बे दिन्थिफुंनाय समावनो हरखाबै गिख्रंथाव जाथाया जायो। थांनाय सानखालि सानजौफुनि 1:30 रिंगासोआव दिन्थिफुंबाय थानाय समावनो बे गिख्रंथाव जाथाया जायो। जाथाय जानायाव सोर साबेसे माबादि भुगिनांखो बेखौ मिथिनो मोननाय जायाखै। मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेशन अफिसारनि गोनांथि जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेशन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन, नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव MA खालामनाय जानांगोन। बेनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा realitypublicschool@gmail.com आव मेसेज हरनो हागोन, नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।